বিশেষ করে সিঙ্গেল টিচার স্কুল যেখানে আছে সেখানে তো মানে জরুরিভাবে এখানে দেওয়া লেখা হাमबाय जतनो दिनै जों रतनपुर आइएस नि Kwtal नक थांनायनि बागै कायसा फाउन्डेसन बुस्थुम जों लाइन खायलेखा खायमानजा फाखाथिनि एडुकेशननि इएम रबीन्द्र देवबर्मा तैबो फोरोंग्रा एमडीसी देबजित त्रिपुरा सिनि पिउ एडुकेशन तंगो मुक्ति पदपाल तैबो एक्जिक्यूटिव इंजीनियर तंगो दिलीप देवबर्मा तैबो सिनि और लोकल नि आईएलएससी चेयरमैन मेम्बर तै सब जोनाल नि चेयरमैन जतनो तंगो दिनै जों और जागा जतनो साइमानो रतनपुर आइएस लामा नि बागै आ जागानि शिफ्टिं मा खायखा ओंखायनो जों और Kwtal खे हायनि हाय कंस्ट्रक्शन खायदेनि नांखा जोंनि एस्टिमेट कस्ट ओंखाय 88 लाख जों बनो दिनै पाथर खुलावै रखा और आइएस नक थांनानि बागै चिनि नाहरमों तिति एडिसिनि नाहरमों चिनि एडुकेशन जों तैबो डेभलप खायनानि बागै किन्तु जों ब्लै वाना मा सोंसा चिनि आमसाइनि ओ रतनपुर आमसाइनि मैक्सिमाम स्कुलावनो चिनि सिंगल टीचार जों सिंगल टीचार ono जों काहाम खे रनानि बागै बिसिनि वान समु तंगो तैबो बाहायखे फिलअप खायमा अमाहारो बिसिनि वान समु तंगो जों नायो चिनि एडुकेशन सेक्टर न जों तैबो डेभलप खायनानि बागै फेबा चिनि फाननि क्राइसिस ब्लै तंगो तानेखे नरक जतनो साइमे फनंनाय चिनि एडुकेशन ताकलाइनि डिपार्टमेंट नि रांमा मानि 35 लाख एप्रूव खायजाखा चिनि 1632 ता स्कुल न नायकानि खायनानि बागै मेंटेनेंस खायनानि बागै बरनि एडमिनिस्ट्रेटिव कस्ट नि बागै ओनली 35 लाख ट्रांसफर फंड माव एडुकेशन डिपार्टमेंट गे जों जतनो एलिगेशन माव पाहार अंचल स्कुल हाया टीचर करै निनि स्कुल खिथाय करै तै करै हिखांके एडिसी आमसाइनि लुकुरक एबा खेबा राज्यनि जत लुकुरक एडिसिनो दोष रहो जे एडिसी आमसाइनि स्कुल हाया काहेके नायखायमेया हाय होनो किन्तु प्रैक्टिकली नों नायदे एडुकेशन डिपार्टमेंट 35 लाख बाय कुनु दिनो ट्रांसफर फंड आसो किसा बाय आसो स्कुल गोबां न खायमेया किन्तु पार्टिकुलर कायसा डिपार्टमेंट नि कंस्ट्रक्शन नि बागै रां सफैमानबो जों दाइबार खायमेया अनेक बर क्वेश्चन खायने आसो माने ताबक साबजनाल तांनानि बागै 88 लाख खरच खायतोंमा उनके बाद बाकिओ तानि खाया अमक फाइनेंशियल नि कायसा डिसिप्लिन तंगो जे गाइडलाइन तंगो जे कायसा फान न ते कायसा फान न दाइबार खायमेया जे अमो कंस्ट्रक्शन नि पर्पस नि बागै जों फान माखा जे अरनो जों खरच माखाय जे आसा खायो अमो दायति न पाइनाय within 1 year ni bising जों पायरनानि बागै चिनि एक्जिक्यूटिव रनो जों सानाय ते सामु तानाय न सानाय ओ आमसाइनि लुकुरनो तैबो जों एडुकेशन डेभलपमेंट खायनायनि बागै जराय रनो तैबो बसखांगो आगौ रनानि बागै चिनि साखा मुंखनाय